खुलुमबाय गिबियावनो दिनैनि बे समाव नोंथांमोना नैबे आंनि न'खराव फैनानै देग्लाय 2020 मायथाइनि नीट आनजाद एबा एन्ट्रेन्स आरो लोगोसे जे दाबलि आनजादनि बिनि फिथाइ डिक्लारेशननि उनाव एनाउन्समेन्टनि उनाव नोंथांमोना फैनानै बे खौरांखौ लाफैनायनि थाखाय आं गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। दिनै मोनसे खोथाखौ मख'वाब्ला आद्रा जागोन जे दिनैनि जुगा बादायलायनायनि जुग, कम्पिटिशननि जुग। बे कम्पिटिशनाव जाय कारेजियास मोनसे गोसोनि बोलो फोथायनाय आरो गोब्राब खामानिखौ गिबियाव थांखि हिसाबै लानानै जाय आवगायनो हादों बे बादायलायनाय एबा कम्पिटिटिभ मुगायाव आवगायनो हादों आरो जायहा बे लोरबां थांखि मोनसे कम्पिटिटिभ मोनसे माइन्ड आरो स्पिरिटखौ लाया हसिया जाय होरलां होरथा थाबायदों बिसोर उनफिननानै थालांदों। दा आं बे मोनसे एंगेलनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै गोजोननाय मोनदों आरो आं बे मेसेज खौरांखौ गासै हारि माहारिनो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि गेजेराव आं बेखौ फोसावनानै आं थारैनो आं गावखौ गोजोननाय मोनगोन जे देग्लाय आंनि फिसाजो सानस्रि नार्जारिया JEE मेन्स आरो नीट अल इन्डिया लेभेलनि जि मोनसे कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बे एग्जामिनेसनाव जेरैबायदि गावनि मोनसे सेल्फ स्टाइलजों गावनि मोनसे सेल्फ प्रिपारेसनजों जिखिनि पारफरमेन्स लाबोनानै गावनि केरियारखौ बा हिउमेन रिसोर्स गावखौ सुबुं सम्पद दानायनि बेलायाव थांखियाव जि मोनसे फिथाइ लाबोदों बेयाव जों थारैनो बिमा बिफा हिसाबै जों गोजोननाय फोरमायदों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै जोंनि बर' हारिया सोलोंथाइ फारसेनिफ्राय रांखान्थि बिथिंनिफ्राय आरो जोंनि समाजखान्थि राजखान्थि बायदि बायदि बिथिंनिफ्राय जों उनफिननानै दङ। बिनि गुदियावनो जाहैबाय मा जों सोलोंथायाव जों जेसेबां नांगौ जेसेबां बायदि जौगानांगौमोन जों बे बिन्दोसिम जों सहैनो हायाखै होननानै जों बेखौ फंसे रावजोंनो जोङो सिमान लानांगोन। दा होनोब्ला जुदि दिनैनि जोंनि राष्ट्रनि नेशनेल जिथु एडुकेसन पलिसि हारिमायारि जिथु सोलोंथाइ बिखान्थि बे बिखान्थि एबा सिलेबासखौ नायोब्ला जों नुनो मोनदों जे माखासे कारिकुलाम आरो सिलेबास जिबायदि सिलेबास बेफोर सिलेबासजों माने चेलेन्ज खालामनानै बे चेलेन्जखौ जुदि जों चेलेन्जिंआव लानानै जुदि आवगायलाङाब्ला जों हारि हिसाबै जों गावनि सिनायथिखौ होनायानो गोब्राब जाहैगोन। बेखायनो आं गासै जोंनि हारि माहारि बिमा बिफा फरायसा फरायसुलिनिसिम आं मोनसे खावलायदों सोलोंथायानो आथिखालनि सुबुं समाजनि हादोरनि बे थांना थानायनि मोनसे खामि हारा जायखौ इंराजियाव बेकबन होननानै बुङो आरो बे सोलोंथाइ गैयाब्ला मानसिया मानसि जानानै थादोंब्लाबो आन्दायनानै थागोन आरो बे मुलुगाव रावजोंबो सिनायजानाय नङा। दा नोंथांमोननि दिनैनि बे मोनसे खाबुआव आं बेखिनि खौरांखौ बुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ साबायखर होदों। एज फार माय साइकोलजि इज कनसार्न आंनि मोन्दांथि सान्दांथि आरो आंनि जि मोनहानाय बे बर' बिजोङा केरियार दानायाव हेंथा जानानै एबा बे इनजुर जानानै थायाखै होननानै आं बेखौ फोथाया। खारन जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरनि मेलेमाबो इसोरजों दान होजानाय गड गिफ्टेड। दा बेखौ जों जुदि प्रपार इउटिलाइज खालामनो हायोब्ला एप्लाइ खालामनो हायोब्ला आरो उन्दैनिफ्राय जोङो गथ'खौ जुदि जोङो मोजाङै सालिबोनो हायोब्ला एबा गोग्गो मोनसे बेनो गुन मरेल होनो हायोब्ला मरेल आखल आखु होनो हायोब्ला आरो गावनि थांखिनि लामाखौ जुदि जों मोजाङै खिन्थाहोनो हायोब्ला बे लामाजों जुदि गथ'खौ हान्थिहोनो हायोब्ला आरो गथ'खौ जोङो गाहायनिफ्राय थुखो हरा हसियानो जुदि जों आगोलाव थाना बोखांलाङोब्ला होनब्ला बेयाव बर' मिडियामनि बिजोङा मिडियाम इन्सट्राक्सना बेयाव माने मा होनो हिमालय हाजो बायदि बेरा जाना थाया होननानै आं सानो। दा आंनि जिथु सानदांथि आरो मोन्दांथि बे बेलायाव
आथिखालनि लाइमोनफोरा जाखांफुनायफोरा दा बोथोर समजों मानसिनि जिउआ एसे माने दैदेन जायो थासारि आरो बिदिन्थाजों दा बेयाव दिनैनि जुगा जिहेतु इन्टारनेट जुग दा इन्टारनेट माने गासै ग्लबेलानो मुलुगनाङैनो दिनै जों मोनसे जायगायाव गसंनानै दङ दा होनोब्ला बेखौ जुदि बेयो जानो हादों अनलि बिकज अफ नैबे दानि इन्टारनेटनि थाखाय दा बेयाव जोंनि दिनैनि गार्जेन लाइमोन फरायसा फरायसुलिफ्रा जे एन्ड्रइडनि जि मोनसे पजिटिभ माने एप्लिकेसन बे एप्लिकेसन जुदि एप्लाइ खालामनो हायोब्ला बाहायनो हायोब्ला थारैनो जों बेयाव मोनसे मोजां आउटकाम रिजाल्ट मोननायनि खाबुआ बेयाव 100% दङ आरोखि आरो बिनि जुदि उल्था मावोब्ला बे गथ'आ लामा आन्दायनानै अबेबा गरखायाव ज्राव गोलैहैगोन अब्ला बेखौ दिनै जों दाखोर हिसाबै गारगोन ना मा हिसाबै लागोन बेखायनो आं खावलायदों दिनै जोंनि गथ'फ्रा लाइमोनफ्राबो फरायसा फरायसुलिफ्राबो नैबे जिनिसखौ मबाइल एन्ड्रइडखौ पजिटिभ एंगेलाव बिनि एप्लिकेसनखौ बाहायनानै पजिटिभ माने लाइफ दानायाव गावनि केरियार दानायाव बेखौ बाहायगोन होननानै आं खावलायदों नोंथांमोननि बे मिडियानि चेनेलनि गेजेरजों सानस्रि नार्जारि आंनि आफानि मुङा देबेन नार्जारि आंनि आइनि मुङा पुर्निमा नार्जारि आंनि न'आ टंलानि जालुकबारि गामियाव वार्ड नम्बर 1 आव आं 2018 सनाव मेट्रिकखौ आं अरुणोदय एकाडेमि टंलानिफ्राय पास खालामदोंमोन आंनि मेट्रिकनि पार्सेन्टेजआ 91.5% मोन ओमफ्राय मेट्रिकनि उनाव आंनि कलेजखौ आं अरुणोदयआवनो हायर सेकेन्डारियाव मुं थिसनदोंमोन साइन्स स्ट्रिमाव आंनि हायर सेकेन्डारिनि पार्सेन्टेजआ 93% थादोंमोन बेनि उनाव आं साइन्स लादों जिहेतु एन्ट्रेन्स परीक्षाफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थाखादोंमोन JEE मेन्स नीट आरो NCHM JEE होननाय हटेल मेनेजमेन्टनि बेखौ एप्लाइ खालामदोंमोन आरो ICAR AIEE सेन्ट्रेल NTA आ कन्डाक्ट खालाम बेखौनो बेफोर आनजादखौ होनो लादोंमोन जादों माने JEE मेन्सआव आंनि स्क'रा फैदों 89.9 percentile ओमफ्राय दायो नीटनि स्क'रा जादों आंनि 416 मार्क्स स' आं NITबो मोनगौमोन NITआव सिट मोनदोंमोन NIT सिलचराव बे इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं ब्रान्चआव NIT सिलचराव मोनदोंमोन खिन्थु आं दायो MBBS लाइनाव थांनो नाजादों आरो केन्सेल खालामनाय जाबाय NIT सिलचरनि दायो नायनोसै काउन्सेलिं जाथ'वाखैनो MBBS जानानै आं आंनि मानसिफोरखौ मोजाङै नायनो सानो आंनि बे गियानजों लोगोसे आं मानसिफोरखौ मोजाङै मोनसे हेल्प खालामनो नाजादों आरो आं एन्ट्रेन्स एग्जामफोरनि प्रिपारेशनफोरनि थाखाय कचिं लायाखैमोन आं सेल्फ प्रिपारेशनजों बेखौ क्रैक खालामनो नाजादोंमोन एन्ट्रेन्स परीक्षा माखासेफोरखौ बेनि थाखाय जेखिनि अनलाइन हेल्प मोनो बेखिनिखौ गासैखौबो लादोंमोन आङो जिहेतु बे भार्चुअल माबा जाखाबाय जेनेरेशन बिदि मबाइल थाखाय मबाइलावनो गासैबो इनफरमेशनखौ मोननो हायो स' जिखिनि अनलाइन कन्टेन्ट मोनदोंमोन आं इउटिउब बा माबा अनलाइन कर्सेसफोरखौ ओरैनो क्राश कर्सफोर लादोंमोन आरो ओमफ्राय बिथिं कलेजनि टिचार्सफोराबो गाइड खालामदोंमोन स' आरो बिदिनो कुइसन्स प्रेक्टिस मक टेस्ट बेफोरबायदि होबाय थायोमोन नोंनि आइ आफानि हेफाजाबा बोरैमोन
आफानि हेफाजाबा गिबिनिफ्रायनो बिसोर आंजों लोगोसे बहुत हेल्प खालामबोबाय थाखादों, बहुत सपोर्ट होखादों। फरायनायाव जिकुनु लेखाफोर माबाफोर नांगौ जायोबा बिसोर बायनानै फैदोंमोन आरो जि नांगौ बेखौनो खावलायोदि आं बे इयुन जेनेरेशन्सफोरा बेफोरखौ नाजादों। कम्पिटिशननिनो बे मुगा, बे जुगाव जों आगान होनांगोन। स' बे कम्पिटिशनजों लोगोसे जोंखौनो मोनसे मडिफिकेशन्स खालामनांगोन, माने एडाप्ट खालामनांगोन, जिहेतु बे सार्भाइभेल अफ द फिटेस्टनिनो जुग। स' बेफोर कम्पिटिशन्सफोरनि थाखाय नोंसोर नाजादो, बेफोर हार्डवर्क खालामनो हायोबा नोंसोर फलखौ मोनगोन, बेयाव जेबो डाउट गैया। स' नोंसोर सिगाङाव फैदो, नाजादो। होमबाथ' सिभिल सार्भिसेसआव गोसो गैया नङा, दङ। जिहेतु जोंनि समाजनि बे इमान प्रब्लेम्सआव गोलैनानै दङ समाजा। स' सिभिल सार्भिसआबो मोजां मोनसे स्कोप, अपरचुनिटि जोंनि मानसिफोरखौ सार्भ खालामनो थाखाय। बेफोरखौ मोजांखौनो नुयो। उनफोराव सुबिदा जायोबा थांनो नाजागोन सिभिल सार्भिसेसआव, आरो नङाबा MBBS आवनो थानोसै, डक्टर जानानै मानसिफोरखौ नायनोसै। बे बोसोराव जों साफा सानैल' क्रैक खालामनो हादों। फैगौ बोसोराव गोबांफोर नाजानायखौनो आं खावलायनो थाबाय। जोंनि बर' फिसाफोरा बे मोनसे नेशनेल लेभेलनि टेस्टआव मोजां मोनसे फलाफल लाबोनानै जोंनि बर' बेयाव जों माने बर' बिजों लादोंबा बे नेशनेल लेभेल एन्ट्रेन्सआव माने मोजां नम्बरजों पास जानो हानाय नङा, बे खोथा नङा। नों नाजानाय दंब्लानो हायो। माने मोजां कनसेप्टसफोरा क्लियार थायोबा, मोजां क्लासाव एटेन्टिभ बा, माने मोजां माने कनसेप्टसफोरखौ मोजाङैनो क्लियार खालामनानै लानो हायोबा बे जाफुंनो हायो आरो। Push yourself to the limit. Don't limitize yourself. जों पुश खालाम नाजा आरो जों नोंनि जिखिनि हायो बेखिनिखौ जास्ट बेस्ट हो, आरो बे नङा जेबो लिमिटेशंस गैया नोंनि। Be limitless. Don't doubt yourself.